मोजां मोजां खुसेंग्रा मोनो नैबे हाजो गुदियाव रायजोफोर माथो खालामना थानो कर'नानि न' सिङाव मालाय बेसेबां हाबसोना थाबाय थानो जाला उन्दुनोल' ओंखारबाय थाग्रा जाबाय एकदम ओरैबायदि खुसेंग्रा जावगोन दिनै आरो जाग्रा गोथाव गोथाव बुस्थुबो लादों नोंथांमोना नायबाय थानो हागोन सिगांथिं मानो थाथों फालाय दिहलै थाला एबारनिफ्राय केमेराखौ ओरैसो लायोलै ओरैसो लाया मोनलायबाय नै बेबायदि मोनो रायजोफोर जोंनाव बेसेबां जानो खुसेंग्रा बेबायदि मोनो बिराद मोनो मोनबाय नै बुरजा जाहांबायानो ओमफ्राय आरो अबाव दंबावो नोंथां नै नोंथां नै आदसा बेयाव थाथारगोन गोदानथार नोंथां ओरैनो उन्दु थाग्रा जाबायथ' होमबाबो जों इसेबांखिनिखौ जावना लाबोदों होमबा मोनसेयाव गुदुं खरसे खरि जों बिराद गुदुं जावना फैबाय आरोखि जों मैथानि न'आव सौफैबाय माने